बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ, मैया आसाम नाङैनो गोब्राब बार बारनायनि जाहोनाव गलाघाट जिल्लायाव सासे सुबुंनि जिउ गोमायो। गलाघाटआव सासे सुबुङा दंफांजों नाख्रेबजानानै जिउ गोमायो। बे जाथाया गलाघाट जिल्लानि कमरबान्था ओनसोलाव थांनाय मोनायाव जायो। जिउ गोमानाय सुबुंखौ गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय गसाइगावनि थागिबि हेम बरा होनना सिनायथिनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला जिउ गोमानाय सुबुङा गोब्राब बार बारनाय आरो अखा हानायनि थाखाय दंफां सिङाव आश्रय लायो। बेबादि समावनो गेदेर दंफाङा बायनानै गोग्लैयो। दंफाङा गोग्लैनायाव हेम बराया दंफांजों नाख्रेबजानानै जायगायावनो जिउ गोमायो। मिरु सरकारा रेशन कार्ड आरो आधार कार्ड लिंक खालामनायनि जोबथा खालारखौ बारायबाय। मख'नो गोनांदि सरकारा 31 मार्चसिम रेशन कार्ड आरो आधार कार्डनि लिंक खालामनाय जोबथा खालार महरै फोसावनाय जादोंमोन। नाथाय 31 मार्चखौ बारायनानै फैगौ 30 जुनसिम आधार आरो रेशन कार्डनि लिंक खालामनाय खालारखौ बारायनानै होबाय। हादराव सानफा एफा बारायनो हमदों पेट्रल, डिजेल आरो संग्रा सिलिन्डार गेसनि बेसेना। बेबादि सानफ्रोमबो बेसेन बांनायनि थाखाय सरासनस्रा सुबुंफोरा जिउ खुंनायाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांगासिनो। पेट्रलनि बेसेना बारायनानै दिनै गुवाहाटीयाव 98 रां 10 फैसासिम सहैबाय आरो डिजेलनि बेसेना बारायनानै गुवाहाटीयाव 84 रां 19 फैसासिम सहैबाय। बेजों लोगोसे संग्रा सिलिन्डार गेसनि बेसेना आसामनि मोन 16 जिल्लाफोराव 1000 रांसिम सहैबाय। नाथाय संग्रा सिलिन्डार गेसनि बेसेना गुवाहाटीयाव 998 रां 50 फैसासिम सहैयो। बाक्सायाव मासे सिगुन दाउ मोननो हानाया बयनिबो गोसोआव गिखांनाय लाबोदों। थांनाय मोनानि 5 रिंगासो समाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मेराखात बरकुसिजार गामिनि गेलेग्रा फोथाराव आमेरिका हादरनि GPS लगायनानै हगारनाय मासे सिगुन दाउ गोग्लैफैयो। बे आमेरिकानि GPS लगायनाय सिगुन दाउ गोग्लैफैनाया बयनिबो गोसोआव गिखांनाय लाबोदों। जायगानि सुबुंफोरा नुनानै बे सिगुन दाउखौ बरमा पुलिसनो गथायनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। फैगौ 5 सानाव सा-सानजा भारतनि माखासे रायजोफोराव सारअन्थाइ गोनां बारहुंखा आरो गोब्राब अखा हानायनि सम्भावना दं। भारतारि बोथोर बिगियाना फोरमायनाय बादिब्ला 25 मार्चनिफ्राय 29 मार्चसिम सा-सानजा भारताव सारअन्थाइ गोनां बारहुंखा आरो अखा हानायनि सम्भावना दं। बिनि अनगायैबो आसाम, मेघालय आरो अरुणाचलाव अखा बोथोराव सारअन्थाइ गोनां बारहुंखानि सांग्रांथि होनाय जादों। फैगौ 5 सानाव अरुणाचल प्रदेश, मणिपुर, नागालेन्ड, मिज'राम, त्रिपुरा, सिक्किम, आसाम, वेस्ट बेंगल बेफोर रायजोफोराव बारहुंखा आरो गोब्राब अखा हानायनि सम्भावना दं होनना भारतारि बोथोर बिगियाना फोरमायदों। बिटिआर गोरोबथानि हेंथायै PIL होनायनि जाहोनखौ लानानै सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिनि खौरांगिरि मेल। प्रमद बर', दिपेन बर' बिथांमोना गोसो बोलो हिम्मत दङब्ला बाथ्रा दान्थेलायनो फैथों आरो आइ आफा रायजो राजाफोरनो असे बाथ्राखौ बुंनानै होथों होनना खावलायो। सनितपुर, बिश्वनाथ आरो आनडिभाइडेड लखिमपुर जिल्लानि बर' फिसाफोरखौ मिसलिड खालामनो नाजादों बिथांमोना। जोंखौ सनितपुर, बिश्वनाथ, लखिमपुरनि बर' गामिफोरखौ सोनाङा होननानै केस होदों होनना उल्था फोसावगासिनो बिथांमोना। सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ बिटिआरआव सोनायखौ जों हेंथा खालामाखै। प्रमद बर', दिपेन बर', UG ब्रह्म, गबिन्द बसुमतारी बिथांमोननि गावसोरनि राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय जि मिसलिडिं प्रपागेन्डा खालामगासिनो दं बेजों मिसलिड दाजा होनना सनितपुर, बिश्वनाथ आरो आनडिभाइडेड लखिमपुर जिल्लानि बर' फिसाफोरनिसिम खावलायो सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।